नों एसे जिरायदो आं माबा मोनसे लायनि दे अरे अरे नों बेफोरखौ मा खालामदो आं बेखौनो खालामदों जि खामानिखौ रावबो मावनो नागिरा नों मिथिगौ नों मा अबस्थायाव दं आं मिथिगौ बेनिखायनो खालामदों जाहाथे आंनि फिसाया जोनोम मोननायनि सिगाङावनो बेफोर जाबोरा जोबस्राङो नों फाग्लि जादों नामा थौ नों हारसिं बेफोरखौ मावजोबनो हाया मिथिगौ आं बेफोरखौ गासिबो मावनो नांगौ बेनिखायनो आंबो मावदों थौदो